सुक्ति खालामनाय सुक्ति खालामनानै सम मोनसे मोसाहोनाया हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर'खौ खालामबाय। दानिया बिजेपियाव सोनानै सिदायै बिश्वजित दैमारिखौसो बिटिसिनि चिफ खालामनो नागिरदों। दा प्रमद बर'आथ' जाम्बा मानसि नङा होमबा? बेथ' एखे रोंब्रेथारनाय गोरोंल' नङा गोरोंद्राय। बेथ' सिनाय मिथिखागोन नङा होमबा? बे हिसाबै बियो दा उन्दुनोबो हाया जानोबो हाया। आंनि अबस्था मा जानांगौ? आंथ' चिफ सानखाबाय गावखौनो। बा गारि घोड़ा पुलिस मिलिटारि थाबायनाय जिरायनाय साइज बाइजफ्रानो माने चिफ जाखाबाय नङा? दा बिदि जाखालायनाय बिबार माला माला आर'नाइ गानबाय थाखानाय मानसिया गामोन जुदि बिश्वजितजों गादला जायोब्ला बिनि अबस्था मा जागोन? बे इतिमध्ये जानानै दङ। प्रमद बर'आ राजखान्थिखौ बिराद गोरलै लादोंमोन। एबसु संगठन गामोन ओंखारनांगौ हाइरडआव 2000 ओरै जाबाय रायजोफोर दिल्लीयाव आं थांगासिनो दं जायाबा आङो जोखावना फैगोन फैफिना ओरै खालामगोन 5000 ओंखारनांगौ जागोन। बिदि जायाखैमोनबा राजखान्थिया बिसायख'थिया नों बिदि गफस दादागिरि हुकुम होनायजों जाया फंबाय। राजखान्थिया आलादा। बहाय गोबां खोथा दङ। सानि खोथा सिंनि खोथा नोङो एसे सोलोंग्रो। आसलथे बे सोलोंग्रोनांगौमोन। गावखौनो रोंनाय रोंद्रायनाय साननानै बयखौबो जाम्बा सानजोब्बाय। सुक्ति खालामबाय मास मोनसे उनाव प्रेसिडेन्ट नागारबाय। बिनि उनाव UPPL नि वार्किं प्रेसिडेन्ट। बेल' थोआ। मानो वार्किं आंनो फुराफुरिखौ नांगौ। मानाव गेदेर उरखावगोरा ब्रह्म गावनिनो गुरुमोन नङा होमबा? उरखावगोरा ब्रह्मआनोथ' बेखौ दैदेन आखायाव हमै नेता बानायदों। सप्तासेनि गेजेराव जोख्लायबावनानै फुराफुरि प्रेसिडेन्टआल' थोआ आरो दानिया बिटिसिनि चिफ जानांगौ। नायलाय नोङो बे मानसिनि चरित्रआ सिंनि बिनि जि इन्टेनसन बे मा मोजां बेलाय? बिदि लब जायो नामा मानसिया? मोनसे सुस्थतानि गेजेरजों थाखो थांना होमबा? बेक्तिगत भाबै बेखौ जुदि बिजिरनानै नायो बेखौनो फंसे रावाव मा होनगोन? लबिया। बांद्राय लुबैसोला होनांबा फंसे रावाव बे प्रमद बर'आ बांद्राय लुबैसोला। थगाय थसि नोंनि लुबैनाया जाफुंनाय नङा फंबाय। नोङो ट्रेक्टरखौ बांद्राय स्पिडआव सालायबाय। ट्रेक्टरा मोनसे लिमिट थायो। बे हालेवनायाव खेथेर सोलियो। बाला अन्थाइ मामा मामि गय फाथै माइरं एसे लासै हाथायाव लांनायाव बे थिग। खिन्थु नोङो 100 स्पिडआव जिबायदि ट्रेक्टरखौ सालायदों बयखौबो अभारटेक खालाम बांद्राय स्पिडआव गारिखौ सालायोबा मा जायो? खुन्थेङो बेलथायो मामि जायो। आरो बे ट्रेक्टरजों गाखोफानाय ट्रेलाराव जायफोर होख्राव होसि खालामबाय थादों बाज्ल'बाय थादों ट्रेक्टरनि बेलथायनाया गाज्रिथार। बै ट्रेक्टर ट्रेलारा दुब्लिफ्राव जबरदस्त लांबा उननि ट्रेलारा मस्रायनानै जोख्लोबा हाद्रि फुल्ला एकदम खोमा जिनाय मेगन गल'नाय गन्थं दुलुनाय आथिं दोलाबनाय नायथावै अबस्था जायो। आरो दा UPPLआ बेनो जानो थांगासिनो दङ 10 तारिखआव। आरामसे था रायजोफोर सेमसुन्दि बिथाङा देरहाखानायाव दंसै। मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया एबाराव 30टा MCLA लानानै सबसे गोख्रोंसिन बिटिसि देग्लाय दागोन। 30टा बिनि खम मोना। जेसेबां खस्थ' खालामा मानो बिनि खम मोना। बेखिनिखौनो बुंबाय आरो मालाबा हयथ' बोरैबा सम मिलायोब्ला 7 तारिखनि सिगां माबा मोनसेफ्राव सफैबावनोसै। धन्यबाद। बेखिनि समावहा फैबाय थानाय